भिडिअ'आ माने मोखां सुवाखै आरो दा रोजाबनाय ओमफ्राय बैयाव मानसिफोर जमा दङ सासे आब'खौ प्रेंक खालामनो नागिरदों आरो सिगिनो नागिरदों जिबौजों नङासो हरलाय नायनो दे मेथाइ खनदो दिनै दे दांनांगौ मोसानांगौ दे मेथाइ खनदोब्रा Halo. Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर जोंहानाव मागोनि आलासि जानो फैदों आरोना जोंहा आब'जों गुमैजों फैदों जोंहानाव मैयानो फैदों ओमफ्राय मैया बावै गावसोरो ना बायदिसिना लाना फैखार नालाय बेदरबो बोरमा बेदर सिथारदोंमोन न'आव एसे लाना फैदों आंबो बोरमा बेदर जास्लाखा नालाय हामफियाथ' जाया ओमफ्राय दा भिडिअ'आव आङो माखासे बिदिनो मालाबा खुसिया जावबा देखायबाय थायो नालाय जानो लुगैदोंनो गुमैया बेनिखायनो आङो खुसिया जावनो होननानै दहाय जावनानै लायबाय आरो मोनबायबो मानै माथामसो ओमफ्राय दा बेखौनो आङो आदुमब्रा बिलाइजों फेरेदनो होननानै एसे आदुमब्रा बिलाइजों साफा खालामनांगौ नालाय बिनि बिज्लाया आदुमब्रा बिलाइजों बिराद मोजां खारो ओमफ्राय दा बेखौनो लायनो होननानै थांनो नागिरदों आरो ना आदुमब्रा बिलाइ दा सोरबा बिदिनो गोबां खुसिया मोनो सानो आरोना जोंनि एरियाथिं जोंनि एरिया जायगायाव बारा खुसिया मोना मोननायालाय ओमफ्राय आं खुसिया मोनोब्लाथाय भिडिअ बानायनाय जाखायो नालाय ओंखायनो माने मोनो सानो आरोना नोंथांमोना भिडिअ नायनानै देग्लाय बोसोराव आङो खननैल' मोनदों खुसियाखौ दाखालि बावै खनसे मोनबाय ओमफ्राय नै दिनै खनसे मोनबाय आरोना माने भिडिअ बानायनानै हगारबाय थानाय जायो नालाय जायगाफोरखौ खिथानाय जायो मानसिफ्रा माब्लाबासो एडभान्स जावना रोंजोब्बाय आरोना जायगायानो गैला दायो खुसिया जावथावथाव नोंथांमोनथिं खुसिया जावग्रा जायगा दंब्ला कमेन्टआव खिथाहरब्लानो जाबाय आं थांनानै जावहैगोन आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय आं दा नै आदुमब्रा बिलाइ लायनो थांसै नै आदुमब्रा बिलाइ नै बेखौ लांनानै दा बोस्रोथहैनोसै खुसियाखौ र' बिलाइखौ हाननानै लांनि बिनिखौ सोरबाफोर सिनायाबा नायना लाब्लानो जाबाय फिथाइया नै बिदि थायो लेरख' फिथाइथां माथां सोरबा सानजारिफ्रा लेरख'खौ लिथुखुबो होनलायलाङो लिथुखु फिथाइ खिन्थु लेरख'सो होनो आरोना जोंना गवालपाराफोरना आं दा नै आदुमब्रा दालाइखौ बोखाबाय आरोना बेखौ खुसिया फेरेदनो थाखाय नांगौ जायो बे बिलाइखौ लानानै थांसै गिलिरथार 60 फ्रेम होदोङाखै 60 फ्रेम ना 70 फ्रेम आं मिथिला जिखुनु जाया लानांगौ नालाय लादों आरो माबाफोर जादोंमोन नामा बेलाय नै जादों इयो नै खुगायाव माबा दङ गेन्द्रा उदैया ओरैनो देराखैलै आगै बियो माहाजोनखायसो फिसाजोआबो नै मासे मानै माथाम माब्रै मानैया गिदिर मानै नैबे मानैजोंनो 3 पवा जागोन आरोना मासेयावनो पवासेनि बारा दङ बियो 300 ग्राम दं आरो मासेयाव 300 ग्राम जानो हागौ गासै 3 पवा माबेलाय बाबा माबेलाय सेरसे दङ बियो गासै सेरसे आयु जिबौ आदुमब्रा बिलाइजों फेरेदनानै लाग्रोसै बिनि उनाव गोदागोन आरोना बिदि बोफ्रावनांगौ साफा जाजोबखायो ओमफ्राय नालाय इसिग्राब नांगौ आरोना नोङो बिफांखौनो बुखुनानै लाबोखाजोबो नै नोंबो खालामसे मामा नाना खुसिया दङाबो खुसिया होनलाय नै गोजा धनुषका बिमानै दङ नै मिनिगासिनो थाखुमानानै खुसिया होनलाय धनुषका खुसिया दे उनुमोनासो जानो होनबाय थादोंमोन बिसोर फैबा खुसियाखौनो मोनगोना मोना बेबा जावनो थांबाबो खुसिया जोबनाय टाइमावसो फैयोबा बिसोरो
आरो खुसिया जोबनाय जोबै मालाय जावजोबो नालाय भिडिअ नुनानै जानो लुगैसिगोनलाय बिसोरो ओं आरो सुबुं बिमायाबो होनसिगोन बे फोरानना दोन होनलाय हरबावसिगोन खुसिया खि फोराननानै बिस्राथ' माबा गोजांनायखौनो गिनानै गोजां गाबासो थांगोन होनलायलायो ओइ इखौ जाया गुर फिसा फिसा थायो नालाय साफा जाजोब्बाय नै नैबेयाव नै गोमोनो माबा थायो एसे गेरुवा नांनाय जावनायाव भिडिअ लाहैनो मोनासै हाम्फेखौ लांफायाखै आङो हाम्फेखौ लांफाबाथाय हांगार जायो दाखालिबो खनसे हाम्फेखौ लांफाबाय हांगार जाबायब्रा बेनिखायनो लांफाला आं बेखौ हारसिं जावहैबासो मोनो खुसिया गोदाना थांनाय बोसोराव हले सानैजों जावनायाव मोनदोंमोन ओमफ्राय देग्लाय माने मा लद्र नांखाथाय बेना हाम्फेखौ लांफाबाथाय हांगार जाखागोन आरो मोनखाया आरो खुसिया दाना ओंखायनो लांफाला आङो नङाबाथ' नोंथांमोना भिडिअ नुगौमोन जावनायखौबो बिनि थाखायनो नुवाखै आरो नोंथांमोना जावनायखौ भिडिअ जास्ट लानानैल' फैदां जावनानै खननानैसो लाना फै मासे थाबाय जि मावफायो जेखौबो खामानि जेखौबो खुरिया फारियानो दोनजाया नों मावनायखौ जोङो आयु गावनिया गैथारा खुसिया बेदर होनबाथाय नैबे अन्थाइ बाजाबखौ होफायाबानो गोथाव जाया आरोना बेखौ होफाबासो एकदम बरिया सुपार जाखायो माने आं दा नै खागासिनो दङ आरो खाबावनोसै माखासे खाजोबग्रोनानै लानोसै आं दा बेखौ ओंख्रियाव होगोन आरोना खुसिया बेदराव नै बे जाहैबाय अन्थाइ बाजाब सारायखौ जानग्रोनानै लाबाय नै बरियानो अरदाबाव संगोन आंसो संगोन आरोना बानलु देनानै लाखाजोब्बाय मिट मस्ला दं नै बेहाय खुसियाखौ दायो नै सारायाव एवगासिनो थै गोथां थै नुबाथाय माने माबा फैयो नालाय कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक फैनो नागिरो इउटुबाव ओंखायनो आङो गोदानायखौ देखायबाय थायासै आरोना नोंथांमोननो दा एवगासिनो आङो गोबाव एवनांगौ खुसिया बेदरखौ गोबाव संनांगौ होमबासो बरिया गोथाव जायो अन्थाइ बाजाब होनानै बरिया एवबाय आङो नै खोबहाब एवबाय ओमफ्राय दा थौसियाव नै बानलु देनानै लानायखौ होनोसै आरोना रानजोब्बायबो मोनहां जाबाय नै मोनबायखौनो होनदो बरिया दै खननै होनानै संबाय आरोना ओमफ्राय जासिगोन दायो फाइनालि दायो मोनबाय आरोना नै बरिया नै आलासिफ्रा जोंना खुसिया बेदर जाग्राया गोथाव जादोंना जायाखै तनिष्कायाबो खुसिया बेदर जाया नामा तनिष्का आंबो जानोसै मा ओंख्रि खुमब्रा ना खुसिया बेदर आंनाथ' आरो अमा बेदर दंबावोसो नै खुमब्रा ना खुसिया बेदर अमा बेदरजों लाफा खुसिया बेदर खुमब्रा ना जानाय नायनि र' खुसिया बेदर बरिया टेस्टि जादोंथ' बे ना सुगोरादो बेखौ जाया खुमब्रानि जा नांगौ जा ओंख्रि जा गैला सोर जानोसै नोंनि बाबाया गोथाव न' जा नोंथां बाबा जानो थाङै थां बाबालाय थां जानो आंनो दौलायलायग्रा भिडिअ खेमाबो खोन्थाजाया गोथावहाय आखाइ थाइनै थाइनै माबो दौदो हब जादो होनलाय जादो आखाया थिम नांबाय बे मोनसे नां बे आखाया Highlighted.
cứ thầu thật đúng đấy ăn gì ăn đấy cứ thầu thật đấy cái tiền này khác tuổi thử show mong không nè mà giờ thật là